ओरैनो मा खालामना जागासिनो दंमोन बे हाजिरा मावनानै जानाय हाजिरा आरो बे गथ' सानैया बिसोरबो हाजिरा माने राव रोङा सिगां सारखौ साबायखरल' होनाया माने थोजासे जानाय नङा खारन बिथांखौ जिथा जेनेका उपकार खालामनो नागिरदों बेखौ माने जों बाख्नायथारनांगोन बाख्नायल' नङा जों बिथांखौ अराय माने मंगल कामना खालामनांगोन खारन बिदिहै कुनु जिनिस सानफेरा दिनै फोसावनो थांगासिनो दङ जिहेतु थांनाय गोलाव समाव जिहेतु बिटिआर सरकारा बर' हारिनि थाखायनो माखासे जायफोरा गोरिब गुन्द्रानि न'खर दङ बैफोर न'खरखौ सुस्रांनो थाखायनो बिटिआर सरकारा हथात इउपिपिएल सरकारा माने सोरखार दानांगौ होननानै बिथांमोना स्ल'गान होबोगासिनो दङ आरो बे स्ल'गान रोखायैनो दिनै इउपिपिएल बा प्रमद बर'नि जि दैदेननाय सरकार बे सरकारा दिनै मोनसे डेम'क्रेसि ओनसोलनि बालिस्टा गामियाव मोनसे जारिमिनारि जिहेतु मोनसे हाबाफारि फोसावनो थांगासिनो दङ दा बे समाव आङो बालिस्टा जितु गामियाव दङ आरो बे गामिनिनो मोनसे न'खराव दङ बर'आ जोङो मोन्थिनो नाजागोन जिहेतु गपाल बर'निफ्राय दिनैनि तारिखाव जिहेतु बिटिआर सरकारनि हथात प्रमद बर' बिथाङा नोंथांनि न'आव फैगासिनो दङ आरो बिथाङा मोनसे खोथा बुंदों जिहेतु नोंथांमोननि जितु हा बे हाया सोरखारनियाव जितु दङ बेखौ नोजोर बोनानै दिनै नोंथांनो हा होनायनि गुबुन जायगायाव हा होनायनि खोथा बुंदों बेखौ लानानै प्रमद बर'नि सायाव नोंथाङा मा बुंनो दङ बा सोरखारखौ माबायदि माने माबायदि नांदों दिनैनि मोजां नांदों नोंथाङा बे आयंआ बेसेबां बोसोरनिफ्राय बेयाव संसार जादोंमोन बोसोरा माने गोबावानो जाबाय नोंथाङा बेयाव जोनोम जानानैबाबो हाबा थादों आरो गैयाबा साबेसे दङ नोंस्रा खाब्रै गथ'खानै आरो जों गथ'फ्रा माथो रोङो ना रोङा नोंसानिया बबा माथो रोङा दिनै प्रमद बर' बिथाङा माने बिटिआरनि सिबा नोंथांनि न'आव फैनानै हा होनायनि खोथा बुंदों माबायदि नांदों मोजां नांदों साबायखर बावो नोंथाङा बिराद मोजां नांदों निश्चय बिथाङा गावनि न'खराव जितु फैनानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा फैनानै जितु हानि जितु जायगा बेखौ बिथाङा होनायनि खोथा बुंदों आरो बेखौनो नोजोर होनानै गपाल बर' बिथाङा जोबोद गोजोननाय खोथाखौ फोरमायदों सिगांनिफ्राय बहा थायोमोन सिगांनिफ्राय बेयावनो खस्थ' मस्थ'बाबो हा गैयाना बेयावथ' थाबाय थादों साबेसे गथ' सानै गथ' बेसे सानै गथ'आबो माथो रोङा आरोना आरो नोंनि माने बिसिया माबा बाय मोदोम माबादोंना नोंनि बिसिया लोमजादों नोंनि बिसि दंना गैया हिनजाव दङना गैया दङ ना बे ओरैनो मा खालामना जागासिनो दंमोन बे हाजिरा मावनानै जानाय हाजिरा आरो बे गथ' सानैया बिसोरबो हाजिरा माने राव रोङा सिगां जोनोमा बबेयावमोन नोंहा बेयावनो जन्मनिफ्रायनो हा गैखाया नामा गैयामोन आरो ना दुखुनांथाव ना नै मा खालामनो फैदों बेयावहाय नोङो दा मा खालामनो फैदों बेयाव मा खालामनो फैदों सोर फैगोन दा नोंसिनियाव सोर फैगोन सारखौ साबायखरल' होनाया माने थोजासे जानाय नङा खारन बिथांखौ जिथा जेनेका उपकार खालामनो नागिरदों बेखौ माने जों बाख्नायथारनांगोन बाख्नायल' नङा जों बिथांखौ अराय माने मंगल कामना खालामनांगोन खारन बिदिहै कुनु जिनिस सानफेराखैमोन जों गामियाव आनखि जोङो रायजो हिसाबै सानफेरनो हायाखैमोन बिदि जे माबा मोनसे बेबस्था खालामनानै बिथांखौ रायजोनि हा बा अन्य माबा मोनसे जायगायावबाबो फज'नायनि खौरांखौ जोङो सिन्था खालामनो हायाखैमोन खिन्थु दिनै प्रमद सारा जिखिनि सिन्था खालामदों बेयो माने बहुत मोजां आरो बिदि खालामबाय थायोबा निस्सय रायजो राजाया माने बिथांखौ बोर होगोन आशीर्बाद होगोन माने बेखिनिखौ आं बुंथ'बाय